मैडम मोनिहार के मैडम मोनिहार के मैडम मोनिहार के मैडम मोनिहार के उपग्रह के long live हामबायसिनि मिडिया थाखुब दङ दिनै जों बेलायखायनो खासरांगो चंमारिनि मलसुम्ब जों जारा बिजेपि खायना दिनै थाखुब दं निरंजन बर्मा बरकनखाय खुस फेमिलि बरकनो खुस जाति होनो बिनि नेतृत्व 12 भोटार दिनै बिजेपिनि पार्टिनि प्रमथाव जयनिं खायबायके आं बरकनो खाबाय खुबाय खाका हामबाय लांसोबो बूथ नम्बर हंखाय 27 नं कल्याणपुरनि 32 नम्बर बूथ सेंटरनि बरकखाय तै कैसे हंखाय 27 नि 37 बूथ सेंटरनि बरक हंखाय सरजित देवबर्मानि नेतृत्वे बंनि अरफायके 4 भोटार टोटल 19 भोटार बरक तिनिओ रतन देवबर्मा एंथनी देवबर्मा अरखायतंग सरजित देवबर्मा अमरेश देवबर्मा बरकनो आं बेलायखा खाबाय खुबै लामसोगो माले ओ चंमारिनि मुलसुम्ब बरक कुबुय जागाव बुबाग्रानो हामजागै बुबाग्रानो बरम बिवै एकमात्र बुबाग्रा सिमिसे चिनि हानो रक्षा खायमानो चिनि मान थाइनो रिउइ मानो चिनि कन्स्टिट्यूशन सिलेक्शन रिमानो नि बरक पुइतो थाङै बरक जोंबाय फाइमानि बागै बरकनो आं बेलायखे पाइप्ले हामजाकमा ताइ खाबाय खाय आं बरकनो लामसो तिनि नोंथामनि बागै बीजेपी जेनिनि पार्टीनो याकर फाइमानि एक्चुअली हामबाय बेलायनो जोंनि महाराजानि नेतृत्व हामजागो तै बनो दफानि 6 नि जों वानसुमान बागैनो जों दिनै सफायो एक्चुअली आं बागियो रिजनल पार्टीनि आसाय फायनायबा अब आं बक्सुमाय आंगै रिजनल पार्टीनो तैसे मारक थारका कसारो जों बीजेपी किसा खाय दंमोन बागै आबो जों याकारि फैका याकार मात्र जों बालखा हायबानो जों जयनिं खाय दिनै जों खालायकाटा ओंके तै दंगो जोंनि हरो जों मैबासा फायनाय दाजिं तो जों साइपेगासिनो मैडम संत ओंके बेलायनो अ जागा कुबुय नुमान बागैनो जों वानसुगै आरो कुबुय नायहैनो जों फायो सुन निनि सिनिमुंरि गादे आं ओंखाय सरन्जय बुथनि बुथ सेन्टार बुथ सेक्रेटारि दंमानि बीजेपी पार्टीनि ओंके ताइ रक खायतो बरक दङ आं बुंखा रतन देवबर्मा मुंखा सरजित देवबर्मा आं 27 बुथ सेन्टारनि बुथ कमिटिनि बिसिङाव आं खरकसा बीजेपीनि आईटी सेल एखाबा मीडिया इनचार्ज ओंके आं अंको माने बीजेपी नो ठीक मा खायका तान बागै मा खाय माने आं आबुन सिगां केतो आं रिजनल आसायो आं आईपीएफ खायतो माने चिनि काखौ गरो समय आं पालबक्सागान खायतो माने ओंके बाध्यतामूलक आनार तो एक समय बीजेपी रोने अनेक फानंथामनि कारणे आं बर बाय गदालमा टंखा ओंके ताबुक तिरक नायबा चिनि महाराजानि बहायनो हाय फानों खायफैका ओंके आंलाय हातै दफाना हामजानाय बागिनि सिमिनो ओंके ताबुक महाराजाखौ साव लास्ट फाइट निने ओंके अजरा कायसा जों गोबां मा चिनि तिब्रासारनि लिडार कट रंगिनेखा हे बताउ चिनि महाराजा चिनि बगि फाइकाबा बनवाइसा जरारि नायन हिनै आनि वानसुकमानि आहन बगि नांतिनि हायनो हाय चिनि ताकुक संबाय जोगाजोग खायका गांगुतिफ्रा मथानि लै साउन खलायसिनाय हिनै हायनो हामबाय আমার বাড়ি আগে Dipramata long live Dipramata long live Ubagrake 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 Wadiake Didawlake Wadiake Didawlake Dipramata panyeron khabay khobay lamsogo